खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं भाग्यश्री बसुमतारी। रौथायाव बर' हारिनि साथाम गेदेमानि गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाय जाबाय। नंगौ, रौथायाव गायसनजानाय चिल्ड्रेन पार्कआव बर'नि साथाम गेदेमा सुबुंफोरनि मुसुखाखौ दिनै बेखेवना होबाय। बर' हारिनि साथाम गेदेमा मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी, जांख्रिथायनि थान्दै महेश्वर बसुमतारी आरो सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथांमोननि गोसोखांथियाव लुफुंजानाय मुसुखाखौ दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होबाय। बर' हारिनि साथाम गेदेमा मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी, जांख्रिथायनि थान्दै महेश्वर बसुमतारी आरो सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथांमोना बर' हारियाव गोबां बिहोमा होलांनाय दैदेनगिरिफोर। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा आरोबाव 1 कोटि रां होनानै बे पार्कनि गुबुन गुबुन खामानिखौ जौगाहोनो थाखाय थांखि लादों आरो गोदान जोलैफोरा बिथांमोननि जिउ जारिमिनखौ मिथिनायनि थाखाय बिथांमोननि मुसुखानि उनथिंजाय बिथांमोननि सुंद' जिउखौरां लिरनायबो थागोन। बे बर' हारिनि साथाम गेदेमानि मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा डक्टर निरज स्वर्गियारी आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों। मोनसे मोजां खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों बयबो, जे बेवहाय रौता ओनसोलनिफ्राय बर' माहारिनि गोलाव समनि हारिखौ आबुं महरै दाफुंनाय, हारिखौ रैखाथि होनायनि जांख्रिथायाव बाहागो लाबोनाय जोंनि बै समनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथां, लोगोसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आफादगिरिबो जाबोनाय आरो एमएलए जाबोनाय करेन्द्र बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि महेश्वर बसुमतारी, बिथां साथामनि मुसुखाखौ दिनै मोनसे पार्कआवनो गायसननानै दिनै बेखेवनाय जादों आरो बिथां साथामा बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों आरो बेखौ गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मोनसे कनसेप्टजों बे खामानिखौ जागायदोंमोन आरो दिनै मोगथां महर मोनबाय। आङो मिजिंथिदों जे थांनाय 40-50 बोसोराव बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै जेसेबां संग्राम जाबोदों बेखौ लानानै जाय बिथांमोना बिहोमा होनाय साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिखौ जों फोथांनानै लाखिनांगोन, बिथांमोनखौ जों अरायसम मान होनांगोन आरो बिनिनो मोनसे हाबाफारि दिनै जों मावफुंनो हानानै गोजोननाय मोनदों। आङो बेवहाय जोंहा थुनलाइ आफादनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि, माहारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ। आं बिथांमोनखौ खावलायदों जे बिथां साथामनिबो जिउ खौरांनि मोनसे आबुं जारिमिन लिरनानै बरननांगौ फैबाय थानाय समाव, होमब्लासो गोदान जोलैया मिथिनो हागोन जे बिथांमोना बोरैहाय सेक्रिफाइस खालामदोंमोन, गावनि न' बांफोरखौ गारनानैब्लाबो, फेमिलिखौ दसे सम दोनथ'नानैबाबो हारिनि थाखाय जेरैबायदि मावदोंमोन भलेन्टारिलि, बेसेबां माने हार्ड मोनसे सिटुएसनाव बिथांमोना मावलांदोंमोन। बे बाथ्राफोरा हारिनि गोदान जोलैनि थुलुंगा जानानै थागोन। दा नंखायनो बिथांमोननि आबुं जारिमिन लिरनायनि थाखाय दिनै बिथांमोनखौ खावलायदों। लोगोसे नैबे पार्कआ दिनैनि उनाव बियो नर्मेल मोनसे पार्क जानानै थायाखै, बियो मोनसे पावार हाउस जानानै थाबाय। बिनिफ्रायनो जोंनि सर्स अफ इन्सपिरेसन, बे लामाजों जाय थाङो बियो बेवहाय हाबनो लुबैगोन, बिबार बावनो लुबैगोन। दा नंखायनो बियो 12 मासे खुला थानाय आरो बेबायदि बेबस्था थानायनि थाखाय आरोबाव 1 कोटि रां होनानै पार्कनि गुबुन गुबुन खामानिखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो थांखि लादों आरो नैबे बोसोरावनो आङो बे पार्कनि थाखाय आरोबाव 1 कोटि थाखा सेंसन होगोन, जेरावनोखि जोंनि साथाम हिर'खौ जाहाथे अरायसम रायजो राजाफ्रा लुबैबानो 12 मासे फैनानै बिबार बावनो हायो आरो बिथांमोननि साफ्रोमनिबो उनथिंजाय मोनसे बिथांमोननि गुसुङै जिउ खौरां बेवहाय लिरनाय थागोन, जेरावनोखि रायजोफ्रा बिथांमोनखौ फरायनानै गोदान जोलैफ्रा मिथिनो हागोन। थेंक इउ। बर' माहारिनि गेदेमा सुबुंनि गेजेराव मैखोम रौता ओनसोलाव जोनोम जादोंमोन आरो बे साथामबो गेदेमा सुबुङा जोंनि गेजेराव गैलिया। फारियै सोरबां सुबुं बिहुराम बर', जाय बर' राव थुनलाइ, बर' हारिनि हारिमु थामोन्था रैखाथिनि थाखाय गावखौ थैस' थांस' बावसोमनानै जोबोद गाज्रि थासारियाव बिथाङा मेंनो रोङाजासिनो खामानि मावदोंमोन।
मुगानि दावहारु करेन्द्रनाथ बसुमतारी बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे मैखोम दैदेनगिरि बड'फानि बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनायनि समाव BPSCनि चेयारमेन जानानै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि महरै बिथाङा बड'लेण्ड आलादा रायजोनि दाबिनि समाव मैखोमै बिथाङा सोमावसारनायाव दैदेनगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन बिथाङा सासे आरो महेश्वर बसुमतारी जाय बिथाङा समाज आरो हारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि महरै 1993 मायथाइनिफ्राय 95 मायथाइसिम मैखोमै बिफाव लानानै बिथाङा हाबा मावदोंमोन बे साथाम गेदेमा सुबुङा जोंनि गेजेराव गैलिया नाथाय बिथांमोना जोंनि जेब्लाबो थुलुंगानि माने फुंखा आरो जेब्लायबो बिथांमोना जोंखौ इन्सपिरेसन होयो दा बे साथामबो गेदेमा सुबुंनि गोसोखांथियाव जोङो जुगामि मोनसे मुसुखा बेखेवनानै बा मुसुखा गायसननानै बिथांमोननि महर मुस्रि बिथांमोननि फिल'सफि बिथांमोननि जि प्रिन्सिपलखौ जों जेब्लायबो इन्सपिरेसन हिसाबै जाहाथे मोननो हायो आरो बिथांमोना जिहेतु मुलुगाव गैलिया बिथांमोनखौ मोनसे जायगायाव थिनानै जुगामि खालामना दोननाया आथिखालनि इयुन जोलैनि बिबान आरो दुलाराय बर' फरायसा आफाद रौता ओनसोलनि उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनियाव मोनसे आपिल आरो दाबि दङमोन आरो बे आपिल आरो दाबिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि खाथियाव लाखिदोंमोन आरो मानगोनां चिफ बिथाङा जोंनि जि रिकुवेस्ट बेखौ मान होनानै साथामबोनि मुसुखा गायसननायनि थाखाय बेयाव पार्क मोनसे बिथाङा सेंसन खालामदोंमोन दिनै बेखौ जोङो ज' बयबो बेयाव बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारि बयबो बेयाव बाहागो लाफैदों फरायसा फरायसुलि बेयाव इन्टेलेक्सुवेल बेयाव गोबां एकाडेमिशियान एडुकेसनिस्ट आरो थारैनो दिनैनि साना जोबोद माने जाफुंसारनाय मोनसे गोजोनथावना सान आरो बिथांमोना जोंनि गेजेराव गैलियाबाबो माहारि दानायनि बेलायाव जेब्लायबो जोंखौ थुलुंगा होगोन जोंनि फारसे बिथांमोननि अनसायनाया अरायबो थागोन आरो बिथांमोननि आदर्श आरो आद्रा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनाया जों बयनिबो बिबान बे पार्कखौ समायना रमायना खालामनानै लाखिनानै जाहाथे बयबो बेयाव फैनो हायो आरो बेखौ साबसिन खालामनो हायो बिनि थाखाय आरोबाव जों बयबो खामानि मावनांगोन आरो बे बिथिङाव बिटिआरनि चिफ बिथाङा डेभेलपमेन्टनि बा पार्कनि बिउटिफिकेसननि थाखाय आरोबाव राङारि अनसुंथाइ होगोन होननानै दिनै रायजो राजानि गेजेराव फोसावनानै थांदों आङो बिथांनिसिम साबायखर बावदों आरो न'खरनि माने साथामबो गेदेमानि न'खरनिफ्राय जाय बिथांमोना दिनै बाहागो लाबाय मुसुखा बेखेवनायाव बिथांमोना बिबार बावबाय आं बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय बेयाव आरो जथेस्थ' नांबावगोन बे गिबि खेबनि थाखाय मुसुखा गायसनग्रोनाया जोंनि थांखिमोन बाउन्डारि वाल होनाया जोंनि थांखिमोन दा बेयो मोनसे लेभेलसिम जाबाय दा बेयाव जिरायनो थाखाय बा फिसा फिसा मेल मिटिं जानो थाखाय मोनसे न' नांगौ गथ'फोरनि गेलेनायनि थाखाय चिलड्रेन पार्कनि जिखिनि इन्सट्रुमेन्ट दङ मेटेरियेल दङ बेखौ नांगौ आरो साखाथियावनो जिहेतु फख्रिया नांजाबनानै दङ बे फख्रिया एसे माने खाथियाव दङ बेखायनो बिनि थाखाय गार्ड वाल प्रटेक्सननि थाखाय आरो बिउटिफिकेसननि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दङ दा प्रमद बर' मानगोनां बिथाङा खोथा होदों रायजो राजानि सिगाङाव जे बिनि थाखाय आरोबाव 1 कौटि रां बेयाव होगोन होननानै रायजो राजानो बिथाङा कमिटमेन्ट होना गालांदों आरो बेखौ मावफुंनो हायोबा जथेस्थ' बेखौ मोनसे लेभेलाव इमप्रुभ खालामनो हागोन गेदेमा बिथांमोननि जिउ जारिमिनखौ गोजोर खालामनो थाखाय दिनै खौरां बा जारिमिनारि मोनसे बिजाबबावनायनि बाथ्रा बुंदों बे बिथिङाव दुलाराय बर' हिसाबै थारैनो बियो गोजोनथावना बाथ्रा आरो बेयाव बिटिआरनि चिफ मानगोनां बिथाङा एनाउन्स खालामदों जे ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि गोरों गोरा ज' मोनसे कमिटि दानानै साथामबो गेदेमा सुबुं बिथांनि आबुं जिउ जारिमिन सुजुनांगौ आरो बे जिउ जारिमिना बर' माहारिनि बर' आन्दलननि सोमावसारनायनि बर' राव थुनलाइखौ माने जि मोनसे थासारियाव क्रिटिकेल थासारियाव बिराम बर' सारा फोथांनानै लाखिनानै गायसननायनि थाखाय खामानि मावदोंमोन करेन्द्रनाथ बसुमतारीया बर' आन्दलन बड'फानि बड'लेण्ड सेपारेट स्टेट आन्दलनाव जि मैखोम रल लादोंमोन आरो महेश्वर बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे थासारि आरो समाज आरो हारिनि जि आंखाल बा अलखदनि समाव बिबान लादोंमोन बिथांमोननि जिउ जारिमिनखौ लिरनाया बर' हारिनि जिउ जारिमिननि आधा बेयाव मुसुखा बा महरानो बेयाव बेरखांगोन आरो बेखायनो बे गोनांथि दङ आरो जिउ जारिमिना आबुङै जुदि सुजुजायोब्ला थारैनो बिथांमोनजों खामानि मावफुंनाय
दैदेनगिरि गेदेमा बिथांमोना दिनैबो गोथाङै दङ बिथांमोननिफ्रायनो सर्सखौ लानानै जोङो जिउ जारिमिनखौ सुजुनांगोन आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे गेदेर खामानि बे खामानिखौ जों उननि समाव सावरायलायनानै जोङो इमप्लिमेन्ट खालायगोन आं बे खोथाखौ फोरमायबाय गोजोन्थों